आफादनि जानानै गासिबो निउस मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोयो। जों दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खुंगा 19थि गायदे हेलेनानि थैनाय सानखौ गोथार बर' बिमा सान हिसाबै खुङो जों बोसोरफ्रोमबो देग्लायल' नङा। बे जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोदोनि दैदेनगिरि बा गिबिनि दैदेनगिरि बिथांमोनहा गोबाव सावरायलायनायनि गेजेरजों जि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सारा आसामावनो जि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिलुबालु दावहा सोमजिदोंमोन। बे दावहायाव जोंनि बर' बिदा फंबाय बिफाफोरखौ नागिरनानै पुलिसा गामियाव रेड खालामनानै दाय गैयै सुबुंफोरखौ हमना लाबोनानै साजा होयोमोन, सोरखौबा गावथारोमोन। बेनि थाखायनो जोंनि बै समनिनो आफादगिरि मानगोनां आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जोंनि सारा बुरलुंबुथुरनि साहा थानाय बर' आइजोफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय, मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन जे जोंनि बर' फिसाफोरखौ, जोंनि बिदा फंबायफोरखौ माबोरैहाय पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा खालामनांगौ। बेखौ बिथाङा गासिबो सारा बिथांनि दैदेननायावनो जोङो बर' आइजोफोरखौ मोनसे गोसोआव साहस खालामनानै बिदिनो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय पुलिस मिलिटारिया जोंनि बिदा फंबाय आरो बिफाफोरखौ दाय गैयै सुबुंफोरखौ हमना लाबोनानै इनायै गावथारनाय, साजा होनाय बेखौ हेंथा होनो थाखाय ओइदिनखालिबो 1989 मायथाइयाव दिनैनि सानखालि रायमना ओनसोलजों थांनानै मथामबिल रायमना ओनसोलजों माखासे हालौनानै थानाय सुबुंफोरखौ पुलिस मिलिटारिया हमना लाबोनानै जेब्ला गसाइगाव फारसे लांगासिनो दंमोन, बे समावनो जोंनि बर' आइजोफ्रा बयबो साखा फारायै गियाल'नायै पुलिसनि आखाइनिफ्राय गावनि बिदा फंबाय फिसाफोरखौ होबथाना लाखिनो थाखाय जुजिदोंमोन। फैयै फैनानै दिनै बे जाय तम्बआव जोङो गायदे हेलेनानि थाखाय गोसोखांनाय मोनसे बिबार बावनाय हाबाफारिखौ लादों। थिग बे जायगायावनो गायदेनि जिउआ बाहायनो गोमानानै थांदों आरो हेलेनायाबो बिदिनो बिथांखौबो जखम खालामना लांनानै बिथांखौबो लामा ससेयाव फोथैदों। आंनि मोनथिनायाव बै समाव जोङो हेलेनानि गोथै देहाखौबो मोनबोनाय जायाखै, अब्लाबो गायदेनि गोथै देहाखौ मोनबोनाय जायाखै। अब्लाबो जों गायदेनि न'खर बा बिथांमोननो जोङो बिथांनि गाननाय जोमनाय जिखौनो लानानै जोङो मोनसे जायगायाव हेलेना आरो गायदेनि मोनसे फबनाय जायगायाव जों मोनसे स्मृति गोसोखांनाय बेहायबो जों बिबारखौ बावो। बेखौनो जों फालिबोबाय थायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। दिनैनि बे हाबाफारियाव खोब रंजाथावना। जों जुदिअबा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेखौ जोङो आथिखालाव जाबाय थानाय कर'ना महामारिनि थाखाय जोङो थेलेबलेबै फिसायै जों बिबारल' बावनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै आबोबनि फिरफिला बिरहोनानैल' जोङो फोजोबनो नागिरदोंमोन। नाथाय जोंहा गोजोनथावना रादाब, जों दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि मुंख्लं गायदे हेलेनानि जिथु जिउ सोलेर बेखौ सनमान होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर'आ नुजाफैनो हादों आरो PTCनि EM मानगोनां बिथां बेरुवा नार्जारि बिथाङाबो सफैनो हादों आरो गोबां बिदिनो जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मिरु बर' फरायसा आफादनि बायदि बिथिङाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों। फैबाय थानाय समावहाय आइजोफोरनि फारसे मा खामानि मावनाय माने जोंनियाथ' ओरैनो ससियेल वर्क, जों माहारि फोसाबनायनि हाबा मावो। सम मोनोब्ला बिदिनो जोङो समजों गोरोबनानै समाज फोसाबनाय हाबाफारिखौ केबल जों आइजो हिसाबै मावा, आइजो आफाद हिसाबै मावो, नाथाय आइजो आफाद हारसिं मावा। जोङो ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै बा बे ओनसोल जि जायगायाव जि समस्या जायो बे ओनसोलनि रायजो राजा आरो माखासे संगठनफोरखौ लानानै आइजो अनसाय आफादा दैदेननानैल' खामानिखौ मावनाय जायो।